खुलुमबाय दिनैनि बड'लेण्ड इंखं स्टुडिय'आव आं प्रनय दैमारि दिनैनि गाहाय रादाबाव दङ ट्राइबेलनि जेंनाखौ सुस्रांनो आसाम सरकारा साथाम मन्थ्रिनि मोनसे कमिटि दागोन। दिल्लीनि कैलाश कल'नि बड'लेण्ड गेस्ट हाउस लांगोनायाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखाखौ प्रमद बर'आ बेखेवदों। बिटिसि सोरखार दानाया 7 दान जाबाय, नाथाय बासुगाव नोगोर परिषदखौ दासिमबो दानानै होनो हायाखैसै। आसाम आयेन आफादनि रांबावजा जथुम्माया जोबलांबाय, नाथाय एमएलए फान्डआ अजन्तानि जलंगानिफ्राय दासिमबो गवाखिसै। उफेरा बिसायख'थियाव जिएसपिआ थोंजों बाहागो लागोन। निमातीघाटआव गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा दिनैनिफ्राय सिंगल इन्जिन दिङा सोलिनाय नङा। 4 अक्ट'बर खालि रायजो सभानि बिसायख'थि। बासुगाव गोजौसिन गेजेर फरायसालियाव गासैबो फरायसाफोरा एडमिशन मोनैनि खुद्रिनायाव गोरायुंआ खौरांगिरिनि सिगाङाव जाहोनखौ फोरमायदों। जाख्लनायखौ होबथानो लाद मण्डलफोरखौ गुबुन गुबुन जिल्लायाव ट्रेन्सफार हरनो गिबि मन्थ्रिनि बिथोन। दानिया दङ आबुं रादाब। आसामनि ट्राइबेल माहारिनि जेंना जेंगोनाफोरखौ सुस्रांनो थाखाय आसाम सरकारा गोदान राहा लादों। बेनि थाखाय आसाम सरकारा साथाम केबिनेट मन्थ्रिफोरनि मोनसे कमिटि दानाय जागोन होननानै फोरमायदों गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया। मख'नो गोनांदि बावैसो कोअर्डिनेशन कमिटि अफ ट्राइबेल अर्गेनाइजेशन अफ आसाम सुंद'यै सिसिट'वानि थान्दैफोरजों लोगोसे गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया रिभिउ मेल जथुमना गुवारै सावरायज्लायो आरो बे रिभिउ मेलाव आसामनि ट्राइबेल जेंनाफोरनि सुस्रांनायनि जुनै साथाम केबिनेट मन्थ्रिफोरनि मोनसे कमिटि दानायनि बागै बिथांखि लायो। रिपर्ट बादिब्ला बे रिभिउ मेलाव गुबुन गुबुन गासै मोन 24 फरायसा आफादफोर आरो ट्राइबेल माहारिनि गुबुन गुबुन समाजारि आफादनि दैदेनगिरिफोरा बाहागो लादोंमोन। बबेखानि बे जथुमनि गेजेरजों सिसिट'वानि थान्दै हानजाया ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकफोरखौ रैखाथि होनाय, फरेस्ट डुवेलार्सनि हानि मोनथाय, ट्राइबेल अट'नमास काउन्सिलफोरखौ संबिजितारि मोनथाय होनायखौ लानानै गासै मोन 10 दाबिफोरनि गोसोखांनायखौ गिबि मन्थ्रिनो गथायो होननानै मिथिनो हादों। मख'नो गोनांदि बे रिभिउ मेलाव सोलोंथाइ मन्थ्रि डब्लिउपिटि एन्ड बिसि बिफाननि मन्थ्रि रनज पेगु, हाउजिं एन्ड आर्बान एफेयार्स मन्थ्रि अशोक सिंघाल, बिटिसिनि गाहाय प्रमद बर' आरो आसाम सोरखारनि गोबांसा गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरा बाहागो लादोंमोन। दिल्लीनि कैलाश कल'नियाव थानाय गिबिसिन आरो गोजामसिन बड'लेण्ड गेस्ट हाउस लांगोनायाव लुजानाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोदान मुसुखा खाम्फाखौ बृहस्पतिबार खालि बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ बेखेवबाय। बे गोथार हाबाफारियाव बिटिसिनि डिपुटि चिफ एबा उदालगुरि बियाबनि एमएलए गबिन्द चन्द्र बसुमतारी आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ बाहागो लानानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखायाव बिबार बावदोंमोन। प्रमद बर'जों दैदेनजानाय बिटिसि सोरखारा 7 दान जाबाय, नाथाय दुखुनांथाव बाथ्रा दि चिरां जिल्लानि बासुगाव नोगोर परिषदखौ दासिमबो प्रमद बर'आ दानानै होनो हायाखैसै। जाहोनाव बासुगाव नोगोरनि 4 वार्डनि रायजो राजाया मोननो गोनां सोरखारि आसनिफोरखौ मोननो हायाखै आरो गुबुन गुबुन बिथिङाव मावख'नि खामानिफोरा गोग्लैसोनानै थालांबाय होननानै जायगानि रायजो राजाया दुखु मोननाय फोरमायदों। मानो होनोब्ला बिजेपि आरो इउपिपिएल मोननै दोलोनि मासि सोलायलायनायाव दिनै सरासनस्रा सुबुंफोरा आरजाथावै खस्थ' मोननांबाय। मख'नो गोनांदि आथिखालाव बासुगाव नोगोरनि परिषदखौ चिरां जिल्लानि एडिसिआसो सामलायगासिनो दङ। बासुगावनि खामानिखौ मावनो थाखाय काजलगावआवसो रायजो राजाया थांनानै मावहैनांगौ जायो। मोनसे मुंसाइ लानो थाखाय एडिसिखौ नागिरनानै फैनांगौ जायो। बेवहायबो माब्लाबा माब्लाबा फैनानै लोगो मोनलाङा। मानो होनोब्ला सासे एडिसिआ गावनि मावनो गोनां गोबां खामानि थाखायो। बेनिखायनो बासुगाव नोगोरनि परिषदखौ जाहाथे थाबैनो दानानै होयो बेखौ रायजो राजाया हास्थायदों। सोलिफु बोसोरनि थांनाय 12 जुननिफ्राय 13 जुलाइसिम दानसे गोजो आसाम आयेन आफादनि रांबावजा जथुम्मा मोजाङै मोजां जानानै थांबाय। नाथाय राङारि मन्थ्रि अजन्ता नियगनि जलंगायाव हाबनानै थानाय एमएलए फान्डआ दासिमबो गनो रोङाखिसै। जाहोनाव गोबां एमएलएफोरा दुखु मोननाय फोरमायदों। मानो होनोब्ला बिसायख'थिनि समाव रायजो राजानो रादाय होबोनायफोरखौ मावफुंनोब्ला आथिखालाव साफ्रोमबो एमएलएफोरा दा गावबा गावनि बियाबाव जौगानाय खामानि मावनो थाखाय फान्डनि गोनांथि फैबाय। बोसोराव मोननो गोनां 2 कौटि एमएलए फान्डखौ अजन्ता नियगआ दासिमबो रिलिज खालामैयाव जौगानि खामानिफोरा उनसोलांनो हमदों। खायफा एमएलएफोरा गावबा गावनि जिल्लानि जिल्ला बेंगिरिनि मावख'आव एमएलए फान्डनि सोमोन्दै सुराग लाहैदोंब्लाबो नाथाय दासिमबो फान्ड रिलिज खालामैखौसो मिथियो होननानै खौरांगिरिनि सिगाङाव जोबोर दुखुजों फोरमायदों।
बावैनो खुंजानो गोनां आसाम विधान सभानि उफ्रा बिसायख'थियाव थोंजों बाहागो लागोन क'क्राझारनि एमपि नबकुमार सरनिया दैदेननाय गण सुरक्षा पार्टी सुंदयै जिएसपिआ। नबकुमार सरनिया दिनै क'क्राझाराव प्रेस क्लाबाव मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै रोखायै बुंथिनाय बादिब्ला जानो गोनां उफ्रा बिसायख'थियाव जिएसपि दोलोआबो थोंजोङै बाहागो लागोन आरो बिजाथि फसंगोन। बेनि थाखाय जिएसपिआ साखाफारा। मख'नो गोनांदि जिएसपिआ बिटिसिआव इपिपिएल आरो बिजेपिजों खौसेयै सोरखार सालायगासिनो दंब्लाबो विधान सभायाव बिजेपिजों जेबो सोमोन्दो गैया। बेनिखायनो फैबाय थानाय उफेरा बिसायख'थियाव जिएसपिआ थोंजों बादायनो साखाफारा होननानैबो नबकुमार सरनिया बुंदों। बबेखानि 2024 मायथाइनि लोकसभा बिसायख'थियावबो फिन बाहागो लाफिनगोन आरो क'क्राझाराव लोकसभानि बियाबनि रायजो राजाफोरा गावनो भट होनानै दिल्लीयाव दैथाय हरफिनगोन होननानैबो एमपि नबकुमार सरनिया खौरांगिरिनि मेलाव दाबि खालामदों। ओरैहाय बिजेपि सोरखारा रायजो राजाफोरनि जेंना जेंगोनाफोरखौ सुस्रांनानै होनो हायाखै होननानैबो नबकुमार सरनिया गोख्रों अजद होदों। मैया बेलासि 4 रिंगायाव बुरलुंबुथुर दैमायाव दिङा गोदोनाय खौरां लानो दिनै नुमादि घाटआव दावबायहैदों गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया। दिङायाव गाखोनानै जाथायसालियाव नायबिजिरहैदों गिबि मन्थ्रिया। जाथायसालियाव दावबायनानै गिबि मन्थ्रिया सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला मैया बुरलुंबुथुर दैमानि निमाथि घाटआव गोदोनाय दिङायाव सा 90 दावबायारिफोर दङमोन। बेनिनो जिउ गोमानाय सासे सुबुंनि सह'खौ बोखांनो हाबाय आरो गुबुन सानैया दासिमबो गोमानानै दङ। बबेखानि एनडीआरएफ आरो एसडीआरएफआ दिङाखौ नायबिजिरगासिनो दङ। गोमाना थानाय सुबुंफोरखौ नायबिजिरनायाबो सोलिगासिनो। नाथाय दिङायाव सासेबो सुबुंनि सह' बोखांनो हायाखै। अदेबानि मैया दिङा जाब्रबथायाव जिउ गोमानाय सुबुंनि न'खरजों सावरायनानै सोरखारा गनायजाथाव खहा सुफुंनाय होगोन होननानैबो गिबि मन्थ्रिया फोसावदों। ओरैहाय बे जाथायनि सायाव दिनै बेलासेनि गेजेराव गोजौ थाखोनि नायबिजिरनायनि थाखाय फोसावगोन। बे समाव दै हान्थामेला बिफाना साथाम मावख'गिरिफोर फारियै एक्जिकिउटिभ इन्जिनियार, जुनियर इन्जिनियार आरो एसडिअखौ साख्रिनिफ्राय एरख्लायबाय होननानैबो गिबि मन्थ्रिया बुंदों। मख'नो गोनांदि दिनैनिफ्राय आरोबाव सिंगल इन्जिननि दिङा सालायनाय मोननाय नङा। बेनि हेंथायै सोरखारा राहा लागोन आरो बेनि सोलाय गं 6 सोरखारि फेरि सालायगोन। सिंगल इन्जिनखौ डाबल इन्जिन बानायनो थाखाय सोरखारा 10 लाख रांसिम होगोन। बेनिनो 75% साबसिडि महरै मोननो हागोन। 25% लन लानो हागोन होननानैबो गिबि मन्थ्रिया फोसावदों। फैगौ 4 अक्ट'बर खालि जागोन रायजोसभानि बिसायख'थि। बिसायख'थि आय'गआ दिनै थि खालामबाय रायजोसभा बिसायख'थिनि खालार। आसामखौ लानानै सोनाब बंग, तामिलनाडु, महाराष्ट्र, मध्य प्रदेश आरो पुडुचेरीआव फैगौ 4 अक्ट'बर खालि रायजोसभा बिसायख'थि खुंगोन। बिसायख'थि आय'गआ फोसावनाय बादिब्ला फैगौ 15 सेप्तेम्बर खालि बिसायख'थिनि नटिफिकेसन फोसावनाय जागोन। रायजोसभा बिसायख'थियाव बाहागो लागोन बिजाथिफोरनि थाखाय बिजाथिलाइ गथायनायनि जोबथा खालारा 22 सेप्तेम्बर। मख'नो गोनांदि आथिखाल आसाम विधान सभानि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया रायजोसभा मासिखौ नागारनायनि उननिफ्रायनो आसामावबो मोनसे रायजोसभानि मासियाव लांदा जानानै दङ। गुबुन फारसेथिं विधान सभा बिसायख'थियाव माजुलिनिफ्राय एमएलए महरै देरहाबोनाय रायजोनि बारग' गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालआ नरेन्द्र मदि दैदेननाय मिरु सोरखारनि केबिनेट मन्थ्रि महरै मासि मोननो हादों। बेनिखायनो सर्बानन्द सन'वालआ सासे एमपि महरै सायख'जालांनाया संबिजिरारि गोनांथि। बेखौ नोजोर होयोब्ला आसामाव लांदा जानाय मोनसे रायजोसभा मासियाव सर्बानन्द सन'वालखौ सायख'ना दैथायहरगोना रोखा। रिपर्ट बादिब्ला आसामजों लोगोसे सोनाब बंग, महाराष्ट्र, मध्य प्रदेश आरो पुडुचेरीआव मोनसे रायजो सभा मासिया लांदा जानानै दङ आरो तामिलनाडुआव मोननै मासिया लांदा जानानै दङ। मेट्रिक थाखोखौ उथ्रिखांनायनि उनाव 11 थाखोआव फरायनो थाखाय एडमिसन मोनैनि जाहोनाव चिरां जिल्लानि बासुगाव गोजौसिन गेजेर फरायसालियाव फरायसाफोरा खुद्रिखांनाय हालोदनि सायाव बेनि जाहोनफोरखौ फरायसालिनि गोरायुं कल्पना नाथआ बुंदों दि आथिखालाव बासुगाव गोजौसिन गेजेर फरायसालियाव सा 300ल' फरायसाफोरखौ एडमिसन होनो हायो। नाथाय बे बोसोराव बासुगाव गोजौसिन गेजेर फरायसालिनिफ्राय गासै सा 433 फरायसाफोरा देग्लाय बोसोराव उथ्रिसारनो हादोंमोन। बेखायनो आद्रा थानाय गासै सा 133 फरायसाफोरखौ बासुगाव गोजौसिन गेजेर फरायसालियाव एडमिसन होनो हायाखै। मानो होनोब्ला फरायग्रा खथानि केपासिटिया 300ल' दङ। बेखायनो जायफोर फरायसाफोरा एडमिसन मोनाखै बिसोरो गुबुन गुबुन फरायसालि एबा फरायसालिमायाव थांनांसिगोन होननानै गोरायुं कल्पना नाथआ बुंदों। आथिखालाव सोरखारि मावख' एबा सार्किट अफिसाव थानाय लाट मण्डलफोरनि जाख्ल'नायखौ होबथानो मोनसे जिल्लानिफ्राय गुबुन मोनसे जिल्लायाव ट्रेन्सफार हरनो थाखाय गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बिथोन होदों। बुधबार खालि गिबि मन्थ्रिया बे बाथ्राखौ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। मख'नो गोनांदि साननै सिगाङाव गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया गासैबो सार्किट अफिसारफोरखौ लानानै मोनसे मेल खुंदोंमोन
आरो बै मेलावनो खामानि मावनो हानाय हायै एबा मावनो गोनां आद्रा खामानिफोरनि सायाव सावरायनाय जादोंमोन। बे मेलावनो जाख्ल'नायनि बेरेखायै गोख्रों राहा लानाय जागोन होननानै गिबि मन्थ्रिया बुंखादोंमोन। बेनि अनगायैबो मावनो गोनां आद्रा खामानिफोरखौ फैगौ सोलिफु बोसोरनि 6 अक्ट'बरखौ समनि सीमा दानानै होदोंमोन। जायफोरा बे समनि गेजेराव गावबा गावनि खामानिखौ मावफुंनानै होनो हाया बिसोरो गुबुन जिल्लायाव ट्रेन्सफार थांनांगोनआ रोखा होनजायो। दानिया बोथोरनि खौरां। गाबोन शुक्रबारखालिनि बड'लेण्डनि बोथोर। भारतनि बोथोर बिगियानख'नि सुलुं बादियै गाबोन शुक्रबार 10 सेप्तेम्बर खालि बड'लेण्ड हालामनि अख्राङाव दोमैलुनायजों लोगोसे अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनो हागौ। बड'लेण्डनि आवथायाव थानाय मोनब्रै जिल्लानि बोथोरनि गाबोननि सुलुंफोरा जाबाय फारियै क'क्राझार जिल्ला गाबोन क'क्राझार जिल्लायाव बोथोरा 36 डिग्री सेल्सियास जागोन। चिरां जिल्ला गाबोन चिरां जिल्लायाव बोथोरा 36 डिग्री सेल्सियास जागोन। बाक्सा जिल्ला गाबोन बाक्सा जिल्लायाव बोथोरा 36 डिग्री सेल्सियास जागोन। उदालगुरि जिल्ला गाबोन उदालगुरि जिल्लायावबो बोथोरा 35 डिग्री सेल्सियास जागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।